खुलुमबाय गिबियाव गोजोन बड'लेण्ड इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। गिबि रादाबाव दङ रनज पेगु मन्त्रि गटा CCTOA जों 4 डिसेम्बराव सावरायगोन होननानै खोथा होदों। दानि बे 6 जनगोष्ठीखौ ST स्टेटास होनो नागिरनायनि जे प्रतिवेदन बेखौ लानानै CCTOA गोजोननाय मोनाखै जिहेतु दा बेखौ लानानै बिथांमोनहा CCTOA जों सावरायगोन होननानै CCTOA नि दैदेनगिरि बिथां आदित्य काकलारिनिसिम बिथांमोनहा फनजों सावरायलायनानै खोथा होदों। दा बे दिनाव जोङो मोनथिनो हागोन जे बे 6 जनगोष्ठीनि थाखाय जे प्रतिवेदनखौ होदों जनजातिकरणनि बेवहाय मा मा दंमारो दा थाखानाय एक्जिस्टिं STफोरा खहा जामारगोन ना जामारा बेखौ जोङो बे दिनाव मोनथिनो हागोन। बेनिफ्राय हाग्रामा महिलारि सरकारा फोसावदों जे फिक्स पे नि 30 दाननि जे BTC ओनसोलनि BTC सरकारनि सिङाव थानाय फिक्स पे खामानि मावग्रा बिथांमोननि 30 दाननि बकिया दरमाहाखौ बिथांमोनहा होसिगोन होननानै खोथा होदों फोसावदों। बेनिफ्राय जानुवारियाव भुटान गेलेंफुनि रेल लामाखौ जागायजेनगोन खामानिखौ बेखौ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया माने बेखेवफैगोन खामानि मावजेननायखौ बिथाङा शुभारम्भ खालामनानै होफैगोन आरो लोगोसे रुपसी एयारपर्टखौ फोसाबनानै जौगानाय फारसे लाबोगोन होननानै खोथा होदों। माने मैया आसाम सरकारनिफ्राय फैदोंमोन नालाय अजन्ता नेওক जयन्त मल्ल बरुवा आरो गोबां अफिसियेल स्टाफफोर फैदोंमोन आसाम सरकारनि बिथांमोनजों सावरायनायाव BTC सरकारजों सावरायनायाव बे खोथाफोरखौ बिथांमोनहा बुंदों मन्त्रि सानैया। दा जोंहा गुदि सावरायनांगौआ जाहैबाय 6 जनगोष्ठीनो ST होनायाव दा थाखानाय STफोरहा खहा जामारगोन ना जामारा बे मोनसे जोंनि थाखाय बिराद गिदिर सोंलु जानानै दङ। आरो आनडिभाइडेड गवालपारानि कच राजबंशीफोरखौ ST प्लेन होनाय जागोन होननानै बुंनायाव दा ST प्लेनफोरहा जायफ्रा दंखायो जायफ्रा ST प्लेनखा बिसोरहा फुर्ति जानाय नङा होननाय बे प्रतिवेदनाव दंमारो नामा बेखौ जोङो मोजाङै क्लियारै मिन्थिग्रोनाया मोजां। जुदि बिदि जेबो खहा जाया होननानै जुदि बुङोबा बिथांमोननि मोन्थायखौ दानख'नानै कच राजबंशीनो होनो नागिरदों होननाय बेवहाय जुदि लिरनाय गैयाबा बेयो जोंनि थाखाय बारा गिनांगौ बाथ्रा जानानै फैया साननानै नायोबा। किन्तु टेकनिकेलि बे प्रतिवेदनाव मा दंमारो बेसो जादों खोथाया। जुदि थाखानाय STफोरनि बा बिसेसकरि आनडिभाइडेड गवालपारा होनोबा दा क'क्राझार चिराङा बे माबायाव हाबफाबाय। ओमफ्राय गवालपारा धुबरी बङाइगाव बे माखासे ओनसोलावथ' जेन'बा बङाइगाव आरो धुबरीयावथ' बुंनो थाङोबा कमतापुर काउन्सिल मोनसे दंखायो। दा बेवहाय बेखौ लानानै जोंहा एसेबां साननांगौ गैया। किन्तु जोंनि बे क'क्राझार चिरां बेवहायथ' बर'फ्रानो ST बांसिन बर'आनो बेवहाय मेजरिटि। दा जुदि बे जायगायाव बिथांमोनहा कच राजबंशीफोरा ST प्लेन जानाय लोगो जुदि दानि थाखानाय STफोरनि अधिकारखौ बिथांमोनहाबो समान फेर मारिनो मोनगोन समान बिथांमोनहाबो मोनफाजोबगोन होनोबा होमबाथ' बर'फोरनि बा दा थाखानाय STफोरनि क'क्राझार चिरां ओनसोलनि STफोरनि माबानिफ्रायनो होमबा दानख'नानै होनायानो जाबाय। दा जुदि बिदि जामारगोनबा बे साननो गोनां बाथ्रा। बेजों लोगोसे BTC समष्टि इलेक्सनाव MLA समष्टि आसाम एसेम्ब्लियाव बेवहायबो जुदि बिथांमोना ST खथायाव ST रिजार्भआव दानि जेफ्रा ST रिजार्भ बेफोराव जुदि बिथांमोनाबो ST गोदानै ST प्लेन
जाबाय हिसाबै बिथांमोनाबो जुदि दारायनो हायोबा बिथांमोनाबो जुदि केन्डिडेट फसंनो हायोबा बिजाथि फसंनो हायोबा होमबा मानो खथि जाया दा जुदि बेबायदि बिथांमोना बे समस्तिफोराव बिजाथि फसंनो हाया होननाय जुदि माबा लिरनाय दङबा प्रतिवेदनाव बियो गनायथाव होननानै सानजायो खिन्थु प्रतिवेदनाव मा दं आरो बेखौथ' जों दाबो मिथिया दा बे जोंनि थाखाय ओंखायनो बे मोनसे माने संखिथाव दा बे क्लेरिफिकेसनखौ जोङो निश्चय 4 डिसेम्बराव जों मोनथिनो हागोन जुदि सावरायनाया जामारोबा बिथाङा दितु काग्लारिया बुंदों आं दाबो अफिसियेल इनभाइटेसन जेबो मोनाखै होननानै खिन्थु फोथायनाय दं 4 डिसेम्बराव सावरायनाया जागोन दा 4 डिसेम्बरखौ जोङो नेथ' दिनि आंनि सावरायनायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों